गोबां सुबुंनि गेजेराव सोंथि जाबाय थानाय समावनो बिटिसि बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय दिनै। बिटिसिनि बिसायख'थिखौ खुंनो थाखाय इलेक्शन कमिशनार दिनै फोसावबाय। गोबां सुबुंनि गेजेराव सोंथि जाबाय थानाय समावनो बिटिसि बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय दिनै। माब्ला जागोन बिटिसि बिसायख'थिनि भट थुनाय खालारा आरो माब्ला भट साननाया जागोन? बिटिसि बिसायख'थिखौ खुंनो थाखाय इलेक्शन कमिशनार दिनै फोसावबाय। माब्ला जागोन बिटिसि बिसायख'थिनि भट थुनाय खालारा आरो माब्ला भट साननाय खालारा? 2025 सेप्तेम्बर दाननि 22 खालारा बिटिसि भट थुनाय आरो 22 सेप्तेम्बराव भट साननाय जागोन एबा सानथामनि उनावनो नोंथांमोना सोर देरहासार जागोन बेखौ नुनो मोननाय जागोन। 2025 सेप्तेम्बर दानावनो 22 खालाराव बिटिसिनि रायजो राजाफोरा भट थुनो खाबु मोनसिगोन। 22 सेप्तेम्बराव भट साननाय जागोन एबा सानथामनि उनावनो नोंथांमोना सोर देरहागोन बे बाराव नोंथांमोना नुनो मोनसिगोन। बे समाव गोबां राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि नमिनेशनखौ होनो थाखाय साखा-फारा जानो हासिगौ। बे बाराव नोंथांमोना नमिनेशनखौ होनो थाखाय साखा-फारा जानो हासिगौ। गोबां सुबुंनि गेजेराव सोंथि जाबाय थानाय समावनो बिटिसि बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय दिनै। बिटिसिनि बिसायख'थिखौ खुंनो थाखाय इलेक्शन कमिशनार दिनै फोसावबाय। गोबां सुबुंनि गेजेराव सोंथि जाबाय थानाय समावनो बिटिसि बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय दिनै। माब्ला जागोन बिटिसि बिसायख'थिनि भट थुनाय खालारा आरो माब्ला भट साननाया जागोन? बिटिसि बिसायख'थिखौ खुंनो थाखाय इलेक्शन कमिशनार दिनै फोसावबाय। माब्ला जागोन बिटिसि बिसायख'थिनि भट थुनाय खालारा आरो माब्ला भट साननाय खालारा? 2025 सेप्तेम्बर दाननि 22 खालारा बिटिसि भट थुनाय आरो 22 सेप्तेम्बराव भट साननाय जागोन एबा सानथामनि उनावनो नोंथांमोना सोर देरहासार जागोन बेखौ नुनो मोननाय जागोन।